साबायखर थाबाय जोबोद साबायखर थाबाय जोंनि हाबाफारिया थांबाय थागोन। हेल' लोगोफोर, बर'नि समाव आरोबाव फिन खेबसे नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायहरनाय थाबावबाय। सार प्रमद फैगोन हिसाबै जों आराम्भ खालामनो आरो आजावनो थाखाय जोङो साग्रिद आरोना जोङो जिरायसालि आसनसालिखौ एसे एनै साफा खालामबाय। दायो जों सियार आरो रेडि खालामनो सानगासिनो दं आरोना, रोगानो सानदों। टेन्ट हाउसफ्राव लायनोबो एसे गोजान जानायखाय जोङो गामियावनो जा हायो 15-16थासो बुथुमनानै दोननोसै आरोना। दा एसे एनै गिदिर मानसिफ्रा जिरायनो हानाय बायदि, जोंनि पाब्लिकफ्राथ' गाहायावनो जिरायनो मोजां मोनग्राखा जोंनि साहा ओनसोलनि मानसिया, बेनिखायनो जों पाब्लिकनि थाखाय बानायला आरोना, जास्ट बिसिनि थाखायल' जों बानायनानै दोननोसै। नोंथांमोना नायलांदो मा मेसेज होलाङो बिथाङा, सार प्रमद बिथाङा। दायो जोङो रेडि नालाय 11टा बा 10टासोआवनो सफैगोन होनदों। नोंथांमोननोबो आं देखायगोन, आंनि भिडिअनि गेजेरजों नायलांबानो जाबाय। बिदिबा बेखिनियानो लोगो। प्रमद साराबो फैबाय आरोना, प्रमद सारा फैनानैहाय जिरायसिगोन। गोजोन साबायखर थाबाय जोबोद साबायखर थाबाय। गुबुन बेकग्राउन्डआव थानाय मा होनो बिटिसिनि चिफ हाग्रामा मडेल सालायनाय समाव जों बानायहोनायमोन आरोखि। बे दा गैयाब्लाबो 6-7 बोसोर जाबाय बे लामाया, बेनि सिगाङावथ' गैखायामोन। दा जोंना सात्रफ्रा थांलाय फैलाय खालामनो थाखाय बुहुद प्रब्लेम, आरो हान्था मेला बायदिसिना फानहैनाय मुवायाबो जोंना बुहुद प्रब्लेम जायो, गारि मटर थांलाय फैलाय खालामो। आरो बेल' नङा जोंनि प्रब्लेमा, आरो बाजाराव जोंहा मोनसे बिदिनो मा होनो साब सेन्टारफोरबो नांगौ जादों। आरो आं मा बुंबावनो, जोंनि समस्या जोंना मेना बेनो, बे लामाल'खा आरोखि। ओमफ्राय अंगनबादिबो दं जोंना, अंगनबादिबो होखादों। अन्नानै सारा बेफोरखौ जाहाथे थाबैनो अननानै मावना होयो, बेखौनो आं बुंनानै एसेखिनिखौनो आं दोनथ'बाय। गोजोन्थों। बेवहाय बाहागो लानो हानाय जोंनि MCLA लोगोसे सेन्ट्रेल कमिटिनि नेहाथि आफादगिरि आरो गासैबो बिबानगिरिफोर, आङो दिनै गिबि खेब फैनानै नोंथांमोनखौ लोगो मोननानै मोजां मोनदों। आरो बेवहाय गासैबो बेवहाय लिरनानै होजोबदों अदालगुरिनि जेंना, लामानि जेंना, नाकेदारा जोंसार एमइ स्कुलनि भेन्सार स्कुलाव क्लासरुम लुफुंनांगौ, अदालगुरि हालामाव साब सेन्टार गायसननांगौ, अदालगुरि गामि अंगनबादि सेन्टार गायसननाय, आरो 3 नं अदालगुरि गामिनि थाखाय एखुथायै PCDC गायसननाय, आरो PCDC मेम्बार होना थिसननाय, आरो लोगोसे गुबुन माखासे फिसा जेंनाफोर बेवहाय फोसावबावदों। मेनलि गोनांथिया जाहैबाय लामा। दा बेवहाय थिंनि बाथ्राबो बुंदों, GI सिट रुफिं अदालगुरि LP स्कुलनि। दा बेवहाय बे स्कुलखौ एसे मडेल स्कुल हिसाबै बानायनानै होनाय जागोन। 22 लाख रांनि बे स्कुला मडेल जायो। दा LP स्कुलखौ मडेल मोनसे लुफुंनानै होनाय जागोन। आरो बेवहाय चार्जनिबो बाथ्रा बुंदों। PCDC मेम्बारखौ जोङो बिसायख'थिनि उनाव सासे जायखिजाया नोंथांमोना सायख'नानै मोजां मानसिखौ होबानो जाबाय। जालाखौखौ होबा मोजां जाबाय मोनदां। ओरैनोसो होनदों दै, बे बिबुंथि लाखिनायखाय होनदों आङो। दा बाखि बेवहाय बारा गिदिर बाथ्रा लिराखै। जियानो जा, नोंथांमोनखौ लोगो मोननानै मोजां मोनबाय। एसे मैया देहा गाज्रि जादोंमोन, थेवबो आङो मैसो बाजाराव फैनो होननानै खोथा होनायलाय फैदों दिनै, आरो उनाव फैबावगोन मोजाङै रायज्लायनो। दा PCDC मेम्बारखौ नोंथांमोना सासे सायख'नानै जोंहा आफादगिरिनो हरबानो जाबाय। जों बेखौ 23 तारिखनि उनाव कड अफ कन्डाक्टआ उइथ्र' जायोबा मेम्बारखौ थिसननानै हरगोन, नटिफाइ खालामनानै।
आरो लामाखौ ब्लेकटप बानायनायनि थाखाय आं प्रप'जेलखौ एबारनो होगोन PMGSAवनो जा बा गुडविलावनो जा जायखिजाया बे लामाखौ थाबैनो सेंसन खालामगोन आङो खावलायगोन जे ओनसोला जोबोद मोजां बेवहाय गायनाय फुनाय बायदिसिना जिखिनि आबादफोर जायो दा बेखौ मोजाङै मावनांगौ बयबो आरो बयबो मावखायो खालि खोथाया जाबाय बे ओनसोलाव कुनु गाज्रि थासारि जाहाथे जाया आगोलफ्राव जोंहा जेब्ला हाथियार लानानै सोमावसारनाय समाव आर्मी पुलिस मिलिटारिफोर फैयोमोन दा गोजोन थासारि फैबाय दा बेवहाय जोंनि गथ'फोरखौ लेखा फरायनायावबो गोसो होनांगोन आरो आबाद एबा गुबुन गुबुन गय थालिर जि गायो रांखान्थि बिथिंखौ एसे मोजां खालामनानै लानांगोन दा बाजारा जिहेतु मोजां नुदों आं बेनिखायनो बेवहाय मोनसे गिदिर हाइमास सलार होननानै बुङो दा बे सलार मोनसे गायनानै होगोन जाहाथे हरावबो बेवहाय नोंथांमोना मोजाङै जिरायनो हायो दा बेवहाय नैबे मैसो बाजाराव जोंहा रुपनाथ ब्रह्म गामि सोरां बिथांखि दङ दा बे हिसाबै बेवहाय मोनसे हाइमास सलार आं गायनानै होगोन बेखिनिखौ बुंबाय बारा गोलाव बुंला नङा होमबा उनाव मोजाङै बुंनोसै आङो उनाव फैबावगोन मोजाङै नोंथांमोनजों सावरायगोन आरो गोबां बाथ्रा मिथिनांगौ दङ आंहाबो गोबाव बोसोर सनितपुर बिश्वनाथ बै ओनसोलफ्रावबो जिखिनि जोंहा हादानाव रायजो जायो एबा साहा ओनसोलाव रायजो जायो बै जायगाफ्रावबो गोबां बेरायदोंमोन नाथाय BTC ओनसोलाव जिखिनि जोंहा दा दङ साहा ओनसोलाव दा बेखौ प्रपार प्लेनिं खालामनानै बोरैहाय जोङो जौगाहोनो हायो बेनि माखासे खामानि मावनांगौ दङ खारन बे ओनसोलाव बोरमानि फार्म बानाय मोसौनि फार्म बानाय मैसोनि फार्म बानाय गासैबो बेवहाय बानायनो हायो अमानि फार्म बानाय दाउनि फार्म बानाय आरो एम्फौ फिसिनायनि थाखाय आइजोफ्रा गोबां खाबु दङ दा बे गासैबो जोंहा रांखान्थि जौगानायनि गोबां लामा बे ओनसोलफ्राव दङ दा बेखौ जों मोजाङै खालामनो हायोबानो जोंनि रांखान्थिया जोबोद जौगालाङो आङो बयनिसिमबो साबायखर बावनानै बाराथ' गोलाव बुंनाङा नङा होमबा भटखौथ' बयबो होखागोन जाहोना जाबाय जे गोजोन फैदों सोलोंथाइनिफ्राय लानानै गोबां खामानिफोर जों मावदों लासै लासैनो दा बेनिखायनो बयबो फैदों गुबुन हारिफ्राबो आगोलफ्राव जेन'बा गोजान गोजान थायोमोन दा गुबुन हारिफ्राबो फैजोब्बाय दा बेखौ नुनानै जोंनि निर्मल कुमार ब्रह्मआ गोबां भटआव देरहागोन ओंखायनो जोंहा बे उदालगुरि आरो जिखिनि गामि दङ बे साहा ओनसोलाव नोंथांमोना एसे मोजाङै रायलायनानै लादो आरो फरेस्ट FRA खौथ' जोङो फैगौ 6 मासनि गेजेराव जेसेबां FRA मोनबाय बिसोरखौ जोङो रेभिनिउ खालामजोबनो नागिरदों जाहाथे खाजोना होनो हायो बेंक लन लानो हायो बेनिखायनो गासैबो FRA खौ जोङो रेभिनिउ खालामजोबनो नागिरदों आं उनाव मोजां रायलायफैगोन दे गुजुबाय थानायखाय आं बारा बुंनो सानाखिसै 13 तारिखै बयबो ज'यै ओंखारनानै फुंनिफ्राय नोंथांमोननि सेन्टारा बबेयाव सिमला बागान बेसेबां गोजान जायो बै बागान बारबानो थिगानो दङ दे बयबो मोजाङै रायलायदो भटखौ जाहाथे मोनसेबो ओरैनो थाङा जेसेबां भट दङ बेखौ माने 90% जाहाथे भटआ जायो बेखौ नोंथांमोना नाजादो गोजोन्थों